ISF Deprived Business Student Federation Student Organization Student Organization Karimani Kaisano Uddesho Uddesho Kalamo Sini Dofaram Sung Saimano Sung Ohani Busan Inai Abu Dono Sung Ohani Busan Inai जों साजा मेजरिटी बा जों गोबां संख्या गोबां हेलौ संख्या गोबां बर' दंमानि जों दाबो माइक्रोस्कोपिक माइनरिटीआव जों थांबाय था आबो जों जतन थाइमानो इंगे जों तामनु जा जिनि आबो ह्यूमन नेचार जिनि बर'नि नेचार जों तामनु सोसाइटिकल मेटार्स जों तामनु जे Majoritarianism menegor mana Afrika ang Samia Norok class 10, 11 Abdi dapat Afrika na CBSE book program tomainya rongkai majority rock borok always borokam khana nai dominate khana nayo je minority je sokha logu borokno always abu borok ni kisa desa rahi gesi dominate khana nayo all jagaw जों बासाय तंनाय बासावै जों अरा गुसुं तंनाय थानाय जों तामनाय जों अ जागा सिनि अरा सिनि मदद दङ unity for better tomorrow सिनि भबिष्यनो गाहाम नाबोगे जों तामनाय जों थानसागा तंनाय जों थानसागा तंयाखै जों सालसा जों जों जागा जों गोमाय थानाय गोमाबानो बाहायनाय गोमायनाय दङ सोर आस्ते आस्ते बाहाय गोमानाय जों बर' दहाय लाखा गोमाय थायाब्ला ना बाहाय गोमानाय साला केबल साइड मानो एनि चिनि ताबो मनुमेन्ट्स गोमाय दङ चिनि मनुमेन्ट्स चिनि historical chini naibuma kumai dong chini sinimu kumai dong chini culture kumar dong chini kok borok chini mani kok kumar dong chini kanun sumbo kumai thangone haibano agi student organization dong ni coba paino जों tabu kaisa rigenai risa जों mama ke kanai tong jodi जों unity yakai thangsa yakai जों abo haike dong chini tebo asas kumai thanai Hingga awal mengenai orang kecil Saimano student norok especially norok norok OH norok macam tanginna dopa tanginna student pakai youth sama neng nanya ni jeng nanya kan je dopa ni siklaro bas students ro borok zodino boleh wat semua kaham borok ni Borni tomong kaham, samul kaham, aje adopa, nakai bor, sob semua pohon tanai, brighter tanai. Piaba, je dopa ni siklaro. Borok samul nemung hamyao kelezak, tomong hamyao kelezak, corruption kelezak. Adoparo, borok menatma diginok tanai. Borok menatma tanai borok langsung ke sini mu, kalsar apa kena? Buni do paro amo khana lai chunga ma ke kumai thakung samo no hamyo tomoi nai aste aste kumai ta amo lai plan abo gor ne ekdom intellectual tome planning amo conspiracy abo so bujina na nai normo jese ke bujriya wine tomano asuno buni do pare bagai na nini hawo phata ni borok tu wine tomnani tui finally normo तापनाय ऑपरेस खायनाय persecution खिगलायनाय तलानि आबोनो जतोनि बगपला आबोनि बगैनाय सिक्लारो जोंगरते जों करक खालानाय ते काहा सिनि सिक्लारो जों थानसाखौ मा बासानाय ताय सिनि अरो आइडियोलॉजी दङ struggle for our existence जों सुबायनिया सिनि ताबु Sini tamu ni siklaro cung, angamo khamya tu reels video, eba bike racing, eba orchestra nanya ni program nanya ni, aku
entertainment live nago no phiaba abo hi ya जों गाहाम के फरायनो नांनाय जों दफानि बागै चबा जेफ्रो लिंलायाव जों TISF लिंनाय जों मुभमेन्ट जों माखायनाय दिनै थिनानोबा जों नागै आगोल जों स्ट्रागल माखायनाय जों तेबो खस्थ माखायनाय दिनै फरा लेखा फालांथुम एबा दिनै सामुं उमुं जत जागाना जों किसा खस्थ के जों स्ट्रागल बुनिसाय जों माखायनाय जों मा खामासिनाय खासिया के जों आसे कमाय थानाय आबो मुजुदार के खामासिनाय देबो ताय कायसा कसानाव जुबो दिनै आं जे वानसुगै नाय माने सिनियर लेक ऑफ लीडरशिप नु जायगा कोसो लीडरशिप आबो सुदु पॉलिटिकल लीडर्स नु हिसाया कैसे स्टूडेंट उन्हीं को लीडरशिप माना नहीं तब लीडरशिप उन्हें कहता है डिसिप्लिन तोड़ा ना बोले और खाई नहीं बनी सिनी अकरा रॉक साइड तो आना saya tahu macam itu omang just nono ansar itu अकरा रॉक कहाँ कॉक साइड तो फिर बास निजरा कॉक साइड तो लायो फोन नाले तो लायो थांग लाइसु खाले तो लायो अब lack of leadership जों नुजायो अब हायगोन जों दिनै हायगो दिनै हासो जों दिनै प्रासार बसमान मुखाखाय टीचर्स जत टीचर्स या गोबां टीचर्स दङ lack of leadership दङ स्कुलाव थाङै फैनायखाय माने कुसुम फोरोंगिया कुसुम थांनाया बाक्सा योगना माबा सोलायो बबे दायित्व देबो दङ समाजनि बागै पारा गामि दङ फोरोंनानै टीचर्स lack of leadership बागै न सिनि दफाबो हाके खानिजा लुत खाने खाखैबा अब हेगन सेम थिंग स्टूडेंट्स दङ रंग लामाव रंग वांसुनो केबो दायित्व माया बखायानो दफानि साब खायनाय मंत्री रखायानो एबा पार्टी हिंनाय रखायानो आ पार्टी पॉलिटिकल पार्टी न माबा जों डिपेंड खाय नमाके जों मोथां जागला खायसै जों न जागानि जों कमन थानाय आबो बगै आं थाखायो स्पेशली आं दिनै बिसालगढ़ डिविजन का आं तेबो हामबाय मारो जों थानायो रोमान स्क्रिप्ट मिचुं जे मुभमेन्ट बा चमा खालेफ्रु जों लोगो बिसालगढ़ दिनै आरो मनाय तोला तंसिनो बेलाके जुडखा बनो दिनै आं मालायना मिचुं माने बिसा दिनै आरो डिविजन फायनाय आं बनो नुदा लुनो होनाय वाचुं माने फादा फाय आं साइमिया Peba seriously juduka. Peba amano pogebe ang always ang muitu kayo ang salsa jesbano bini bagai kai makaka ang kainani ani chukha ka ang ani forsa munai no ang obonola ang jesbano jesbano chubana ni ani khawa machuza belage debo to bisal gorni apro buska ma mulai choba khale apro और गोबां दिनै बेटसे बाबा दङ आफरो बेटसे बाबा रायजो लेखा तामुखा जों आबा खायना दिनै आ चबा बाय जों दिनै रोमान स्क्रिप्ट फरायनो जों सुजुग स्कुल एटलिस्ट स्कुल कलेज रबो जों माने दंताबो आरो बिसि बारा कक सागला आरो कक सामाने चायरा नखा नागारदि आं अरो जे दिनै जों आसु बाथे बनो जत चिनिरो फाइसो बाजासिने फ्रेशेस रमा खाखायो नरक आं थासिमो सामाहाय चिनि दफानो बुनाक मादिगि tlangla चिनि दफानो कासामा दिगि tlangनाय ताय चिनि फ्यूचर ब्राइट नाय नं बिसिंतै आं खाखायो ताय बिसि बारा कक सागला TISF long live Bubagra long live Tiprasada long live asal